Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बावहरनाय थाबाय स' दिनै आं दंफैयो ताजमहलाव आग्रायाव दिल्लीयाव स' बेवहाय मा खालामफैदोंमोन आङो बेवहाय फैनो थाखाय मा खालामदोंमोन बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानदों स' नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडब्ला नायबानो जाबाय उन्दुनायावथ' हाखाया आंदो मैसो बुरिखासो होमबाबो जल्दि दुगैनानै मेकआप खालामबाय आयौ मोदै बायसास नुलाय बालनि लेधा गुरुबाबो जोंनि जल्दि ओंखारबाय नै ओमफ्राय माबायदि रायदो खोनासंलाय आंखौ मामुआ रायगासिनो ओरैबायदि रायगासिनो आंखौ मामुआ दादा रोले आंखौ नेयाखै बिसोरो जि हाबा नायलाय इ सासे मानसि लिंफैबाय थायो बिराद डिस्टार्ब आरो इथिंबो बिराद रायो बे बिमा जानाय मोनबाथ' आरो डेन्जार जागोन डेन्जार मोनना आंखौ नायलाय दा जोङो गारियाव गाखोनानै जों थांगासिनो आग्रासिम बेसेबां लानायमोनथाय टाइमा 3 आवारानो हमना ला 3 आवार लादोंमोन आरोना खिन्थु बेनि जायगा इदि लामाया ओरैबायदि मोजां जाय थांफेरबाय बिसोर मिथियो माने आंथ' इदिसो सानदोंमोन माने बाइक साइक एकदम आरो बाइकआव बिराद राइडारफोर बिराद थाङो आरोना बिथिं ओरैबायदि माने मा होनो अपेन बिदि जागा आरोना बिराद मोजां बरियाखा बे मेथाइखौ खोनासंबाय ना माबायदि बिराद फगि नै मेथाइखौबो माबायदि दामो गोदोनि बर'नि इ मेथाइखौ दामो आयौ थैसिगौमोन आं खोनासंनानै बे वेस्ट बेंगलनि आदा एन्टनियानो अभार देखायो खालि गोदोनिल' मेथाइ खोनासङो बिदि नङा जे आंबो गोदोनि मेथाइ खोनासङा बिदि नङा आंबो गोदोनि मेथाइ खोनासंनानै मोजां नाङो खिन्थु इनिया अभार गोदोनि माने एकदम दिनैसिम खोनासंफेराखैमोन आं मा मेथाइफोर इयावसो खोनाबाय आङो खिन्थु मोजाङानो गाज्रि नङा ओमफ्राय नै आर्लि मर्निं फैनायनि खोथाथ' ओमफ्राय उखैबाय नालाय बेखायनो लामा ससेयावहा जालांनो होननानै साननानै नैबेयाव लाखिबाय आरोना स' मा जायो नायदो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे ओमफ्राय नेगासिनो नै दायो अर्डारखौ होनानै दाबो मोनजाला उखैबाय बैयावहाय मोनगोन जों अर्डार होनाया नै जानो लुगैना दे दामाबो गोथाव मोनो खिन्थु जानो लुगैना दे उदै हामा जागोन नङाबा नै आरो मोनसे आइटेमबाव बेखौबो जाबावनोसैलै माथो दंबावो आरो मोदोम जाबा जाथो अरजायालै जि गोसो बेखौनो जानांगौ नै दा जोङो जाखां लोंखां थांफिननानै नै आग्रानि मोनबायानो मोनथारसिगोन ताजमहल सफैनानै माबा गाखोबाय टम गाखोबाय इखौ बेलेगाव बेलेगबो होनो सोरबा पिलपिलि होनो सोरबा सिउ होनो जोंनिथिं होनो टम जोंबो फरेनार जानायमोन मोजां मोनलै न' गारियाव आरामसे गाखो थांनो मुसलमान बायदिसो थांसैल' खोबनानै बे आदायानो जोंखौ गारियाव थिखोनानै लाबोथाराखै एकदमबारे थाबायहोबाय थादों मोदोम फिसा खालामनो नागिरदों हा मोदोमा फिसा जागोन एफा गिदिर जाबाय होमबालाय जोङो नै जोङो दायो टिकेटखौ लांफैबाय नै टिकेटनि दामा बैयाव लिरनाय दंखायो नोंसोर नुखाबाय जानांगौ आं बुंलायलायला ओमफ्राय टिकेटखौ लानानै दायो जोङो थांगासिनो गेटआव ओमफ्राय बेवहाय सिकिउरिटि चेक खालामगोन जोंखौ स' बेवहाय बोरैथो शुट खालामबाय थानो हानो जा एसे हायो बेखौ नायदो नोंथांमोना ओमफ्राय नै सिङाव एन्ट्रि जानोसै टकेन लाखाबाय दायो
बे फैसा बायदि बे टकेन बुस्थुखौ बेयावहा टाच खालामनानै इथिं खेवनानै थांबाय थांखांनानै आरो बेवहाय सिङाव आरो खेबसे सिकिउरिटि चेक खालामबावो बिनि उनावसो एन्ट्रि बेनि उनाव थाङै थाङै मोनसिगोन खुला हावा बेनि उनाव मोनसिगोन ताजमहल बरियाखा खिन्थु जायगाया गासैबो नायनो फैदो आरोना बेखौनो ओरैबायदि बुरजा मानसि नुवाखै खिन्थु जोंनि बर' मानसि लोगो मोनासै आरो आङो माने खम जायो माने थाङो खोमा बिदिनो ओमफ्राय थांनायाव लोगो मोनासै आरोना खिन्थु हारसा लोगो मोन्दोंमोन आङो बेंगलिबो लोगो मोन्दोंमोन आरोना आसामनिनो ओमफ्राय नै बैथिं वाइट नुहुरबायना ताजमहलखौ बेथिं एन्ट्रि जानानै बैथिं नायहैसिगोन आरो स' थौदो बिदिब्ला स' नायदो नोंथांमोनाबो आंजों नै खाथिनिफ्राय बिदि नुयो ओमफ्राय एसे इन्जय खालामदो भिउखौ जाय बिथांमोना फैखांबाय बिसोरथ' मिथिखाबाय माबोरै समायना आरो जाय बिथांमोना फैफेराखै बिसोरो नायबानो जाबाय माबोरै आरो नायलांदो बिदिब्ला आना थेंक इउ स' माच नै बेखौ लाना होनायनि आरो बेंगलावहाय आलासि जानो थांगोन लांना लाङा बेंगलावहाय मा गामि बेंगलाव मा गामि खरदाङा औ जोंहा बाबानिबो लोगोफोर दंखायो थांबाथाय हाबोगोन ने दायो आं थांगासिनो ड्रेस चेन्ज खालामनो मानो होनोबा एसेबां गोजान जायगायाव फैनानै गावनि ट्रेडिसनेल ड्रेसखौ जुदि दिन्थिनो हायाबा माबोरै जानांगौ ना बेखायनो दख'ना गानसै नाथाय बिराद गरम आरो गरमबाबो उपाय गैया गाननो लुगैनाय गोसोनि हास्थायनायखौथ' सुफुंनांगोन ना बेखायनो जल्दि गानहैनोसै गाननो थांबाय आङो नै गानखांबायानो गानखांबाय दासो बर' सिख्ला बायदि नुबाय ना गानखांबाय दख'ना ओमफ्राय दायो फट' लाहैनांगौ फट' लाखांनानै नायनोसै मामु इमान सान्दुं गोसा मेंबाय नामा दाजि मेंबाय दख'ना जोंखौ तामा मानसिफ्रा नायखायो नामा आयु आं हालालै हायना जोंलाय बर' सिख्ला तामाखाना मेथाइया बिराद गाजालै दख'ना गाननायाव माबायदि नायो नायलाय बोरैबा जालायनाय नायखायो देन्जार नायखायो बहुत मानसिफ्रानो सोंदो ओमफ्राय ये कौन सा ट्रेडिशनल ड्रेस है बिदि होननानै आरोना माने बांसिनानो मिथियाना ओमफ्राय बिदिनो एसे लेभेल देखायबाय एसे बेरायनानै दख'ना गाननानै आराम नांबाय आरोना बहुत मोजां स' नोंथांमोना जाय बिथांमोना बेरायनो फैफेराखै फैबानो जाबाय बहुत मोजां जों दा एसे गोजानावसो दंबावो नै खाथिनिफ्राय बिराद गिदिर आरोना नैबेयावहायबो बेरायनो थांजायो माने सिङावहा बेखायनो दा थांसै आरोना जोङो हामानोथारना सान्दुंथार उपाय गैया हामानोबाबो गाननांसिगोन सान्दुङावलाय उपाय गैया दायो जोङो सिङाव हाबहैगोनखाय नै बेफोरबायदि सक्स माने गाननांगौ आरोना सेन्देलाव मैला फैफायोना सेन्देलनि सायाव गाननांगौ ओमफ्राय बिनि उनावसो माने बे सिङाव हाबनो मोनगोन आरो नङाबा बहुत मानसिफोर हाबहैयो बहुत मानसिफोराबा सेन्देल जुथाफोरखौबा माहा गानानै फैयो मैला जायोना बेखायनो नैबे सक्सखौ माने फानखायो आरोना इयावनो बायना मोनखायो बिराद मानसिफोर फाननो थाखायो माने साइडआव ओमफ्राय हाबनो नै आरो टिकेट लाबावनांबाय माबा माबि फबनाय माबानाय नुयोनो नायनोसै
मालायसो तुकुलिया सायाव बाजालायलायदो आंबो इदि गोसोखांबायलै गोदो आंथ' क्लास 8सिम इदि बाजाखायोमोन आयौ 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 आं बिराद हाइथुथुमोन ना दाबो गाहाया गोजौ नङा होमबाबो आरो गोदो तुकुलिलि अनथावथावमोननोलै आङो मिथिला दहय जे आं जे बुंदोंमोन ना बे सायावहा थांजायो माने बे ताजमहलनि सिङाव थांजायो बेखिनि जायगायावनो दङ जों दायो ओमफ्राय आरो दहयनिफ्राय देखायहरनाया जायगाया बैयावहा थानानै देखायहरदोंमोन आं दा बे सायावहा फैबाय आरोना इदि ओमफ्राय दा सिङावहा फट' लानो हानाय नंला बा भिडिअ लानो हानाय नङा नैबेयावहाय नटिस होनाय दंखायो दा जोङो सिङाव हाबखांनानै नैबेयो जाहैबाय उनथिंनि भिउ सिङाव लानो हायासै आं सरि दे ओमफ्राय नैबे उनथिंनि भिउ उनथिंनिफ्राय आरो नैबेथिं सोरगिदिंनि भिउखौ देखायबाय आं नोंथांमोननो जा हायो नायदो आरो भिउखौ इन्जय लादो ओमफ्राय नैबे आयो तामाम हेन्डसाममोनलै तामाम क्रास जाना फैदों क्रास तामाम हेन्डसाममोन फालि लाखाबाय सना नोंनो हरनो दाख्लै बिस्तिबार बाजारनिफ्राय बायनानै लाबोबाय सना नोंनो हरनो ह नोंखौसो नेनानै दंबाय थायो आङो माबोला फैगोन नों सना ओमफ्राय नैबे साइडथिंबो माबायदि भिउ बेखौ देखायहरनो माने नाजागासिनो आं नोंथांमोननो जा हायो मोजाङै नायदो बे उनथिंनि भिउ आं दहायनो होनखादो मा होनबावनो आरो बेखौथ' दायो जोङो थांबाय थादो दा मा नायबावनो ना बेरायखांबाय बिथिंबो थांसै बिराद सान्दुं गोसा थांसै नायबाय गोसोआ गोजोनबाय मोजां मोनबाय आरोना बिदिनो ताजमाहाल होननानै खोनादोंमोनसो बिदि फैनाय जायाखैमोन आरोना बिराद गोजोनबाय आरो आंथ' बिदि बेरायनानै बिराद मोजां मोनखायो आरो सोर नोंथांमोना बेरायनानै मोजां मोनो कमेन्ट खालामबानो जाबाय आं मिथिनो थाखाय इन्टारेस्टेड दे जोङो थाङै बे गेटसिम सहैबाय जेथिं एग्जिट जायो ओमफ्राय बेवहाय टकेनखौ होनानै नैबेयो गेवनानै थांसै दायो थांनानै मा होनो आरो सान्दुं गोसा बे फ्रुटिखौनो लोंनांसिगोन आरो उपाय गैया देनजार दै गांखाबाय ओमफ्राय थांनानै आरो बे टमटम बिदि गारियाव गाखोबाय थाबायनानैथ' थांनो हाखाला थांसै मोदोम गिदिर गोजाथार फाग्लिफ्रा ओमफ्राय माबा डिस्टार्ब बेयावबो साब्रै जहैयोलै मोदोमफोरानो इसेबां रानथें थोलायलाङा मा होनबावनो अमा बेदर जानायफोरा खम जायो नालाय ओमफ्राय नैबे आसानखौ बायबाय आङो बरिया नुदोना मोजां नुदोना मिथिखायो आं मोजां नुखायो होननानै ओमफ्राय थांगासिनो नै टमटमजों पुरा खुलाम हावा जानानै जोंनि गारि दोननाय जायगासिम ओमफ्राय बिराद गोबावनि उनाव नै गराइ गारि नुबाय खाथिनिफ्राय बिराद गोबाव जाबायमोन नुयिया तामाम फट' लाखायो मानसिफ्रा मालाय गाखो ओमफ्राय जों गाखोबाय थायासै इमान सान्दुं गोसा आयौ आंथ' देन्जार थाबनो गोसोम जाखायो सान्दुङाव जेनेबा कालाराथ' बिदि मेटार खालामा अब्लाबो आरोना थफ्रायानो मोजां नंखाया आरो बिनि सायाव जुदि गोसोम जायोबा बोरैबा नुथारोना बेखायनो थांबाय आरो जल्दि थांनानै ओरैबायदि खामुखैदोंमोन नै हटेलाव सफैनानै मा जायो नायनोसै र' मा आइटेम्सफोर जायो नोंथांमोननो आं शेयार खालामगोन स' नोंथांमोना नायबानो जाबाय नायनानै खुदै गबानो जाबाय खुगाल' दा फोनां आरो खुगा फोनाङोबाबो फोनांबानो जाबाय मानो होनना बुंबा आंहा उदैबो गाज्रिबो जाखाया आंथ' उदै गाज्रि जाजानानै मोदोम सोदोम हामख्लं जाजानो लुगैयो खिन्थु दिनैसिम उदै गाज्रि जाया ओरैबायदि बानलु जायो होमबाबो उदै गाज्रि जाया आरो दिनै नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो जालै जा हाफांगालि दुलुर माइनाव एक्सुवेलि ना आंखौ जोंनि गामिथिंनि मानसिफोरा माने दुलुर होननासो लेङो माने उन्दैयाव आङो लुथुब दुलुर समायना गावदांदां मोनोलै देरनासो मा पापनि साजा बिदि दाला मोखाङाव साइज जाखोथाय जा बेदरखौ लादेर जा दे माइनाव दे आइ सना टुकुलि दे पियासबो जाना हो बेदरबो जाना हो दे ओइ माबा आसानफोराबो दिस्टार्ब बख'नासो थमब्लेट गारहरनो गोसो जायोलै होद जाखांबायलै बारा जानांला माइनाव दे ओमफ्राय नै माबा खुमब्रा बायदि बुस्थु गोदै होदोंमोन जि गोदै जायासै ओमफ्राय आङो बोरैबासो मादि जानो हायो बिदिखौ नांगौबा पानखौनो जागोनलै आङो होमबाबो बिखौ जाया दायो न'आव थांसै न'आवथ' नङा जेरनिफ्राय फैदोंमोन माने रुमाव थांसै आरोना दायो बिराद बाबाय नै दा जोङो एयारपर्टआव मोनफैनानै ओमफ्राय बर्डिं पासबो मोननानै जोंना ग एयारनिमोन थांनायनि फ्लाइटआ स' दायो जों बर्डिं पासखौ बेवहाय बिदि माबायाव मोनखाया दिहुननानै लाबाय नै मेसिनाव ओमफ्राय दा थांगासिनो बियावहा थांनांगौ दा जोङो गड दासो 13 16
स' नै दायो सफैबाय आंनिया विन्ड' सिट मोनदों आङो लाकिलि ओमफ्राय थांसै दायो ओमफ्राय नै एबार लाकिलि सेंग्रा एयार हस्टेस माने बिदि थानाय लोगो मोनफेरदों नङाबाथ' सिख्लाफोरखौ आरो जों सिख्लाया नायनाय बाखायोना बेबायदि सेंग्राफोर थाबा हेन्डसाम हेन्डसाम सेंग्राफोर थाबा मोजां मोनो आरोना ओमफ्राय थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ गड ब्लेस इउ